लोगोफोरनि आङो दा दुन्दिया होनानै खांसै ओंख्रिखौ नारजि अमाखौ मोनबाय लोगोफोर खांनोसै आङो जानोसै खांनानै खुदै गलायथारबाय जानो लुबैनाया हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर नै लोगोफोर आङो नोंथांमोननो आङो दिनैहाय मा ओंख्रि संनो नागिरदों बेखौ एसे दिन्थिलांनो नागिरदों मा ओंख्रि संनो नागिरदों मिथिगौना लोगोफोर आङो दिनैहाय नारजि अमा संगोन आरो बर'नि ओंख्रि गोदो गोदायनिफ्रायनो दोरोंबोनाय ओंख्रि आरो सनाफोर नारजि अमा नै आङो माबायदि सङो बेखौनो एसे नोंथांमोननो स्राय दिन्थिलांनोसै आरो दिनैहाय सनाफोर नायलांबाय था आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आं माबायदि सङो बेखौनो एसे दिन्थिलांसै आरो थुदो लोगोफोर नै दा नारजिखौ सुनानै लाग्रोनोसै आङो नायलांबाय थादो नै लोगोफोर आङो दा नै नारजिखौ संनोसै नै जा मोजां सुनानै लाबाय आं मोनायाव हरसे सोमनानै दोनखादों आरो थाब रुइनायनि नै आराम सुनानै लाबाय सनाफोर नारजि अमा संसै दिनै लोगोफोर आंना नारजिया गोदौबाय आरो नै रुइहांबायानो रुइहांबाय एसे ओरै खोबनानै दोनसै आङो दा गोदौफावगोन नङाबा लोगोफोरनि आङो दा अमा बेदर एवथ्रमनानै लाग्रोनोसै आरो आंना नारजिया रुइहांहां जाबाय आरो नारजि दोलो संनाया नै आङो दा बेदरखौ मोजां एवथ्रमनानै लानोसै आरो नै आं दा बेदर होसनबाय सनाफोर माखासे फ्राय खालामगोन आरो ओमफ्राय नै मेजेमखौ मेजेम माखासे मोदोम माखासे नारजि दोलोआव हरनोसै आङो दा नै जमायैनो एवथ्रमग्रोजोब्बाय आरो माखासे फ्राय खालामगोन आरो आं दा अमा बेदरखौ एवथ्रमग्रोबाय लोगोफोर नारजि अमा बेदर फ्राय बानायसै आरो दिनैनि ओंख्रिया लोगोफोर नै हालदै एसे होनानै लानोसै मस्ला मस्लि होनानै मोजां एवखानोसै आङो बेदरखौ ओमफ्राय नारजि रुइबाथाय मेजेम मोदोम माखासे हरनानै माखासे फ्राय खालामनोसै नारजि ओंख्रि जायैया गोबावथारसैमोन लोगोफोर दिनैसो गोसोखांनानै जानो लुगैलायबाय आङो बोथोराबो जि गरम ना लोगोफोर ओंखायनो गोखा गोखैल' जानो लुगैयो आरो नै दा अमा बेदर एवनाया जाबाय आरो नै फिसा फिसा जालायनाय एवबाय आङो लोगोफोरनि आंना ओंख्रिया मस्ला मस्लि जासिगोन नै नारजि अमाया जि बारल' सोबाय ओंख्रिया स्टेप बानायबाय आङो दालि ओंख्रि दंखायो नालाय सामब्राम गुफुर देनाय फासफुरन देनाय हरनोसै आङो मस्ला मस्लि लोगोफोर सिखौ गलायना हरबायहां गोथाव जानोसै नारजि दोलो दसे खोबनानै दुन्दिया होनोसै ओमफ्राय खांनोसै बोथोरनि फिथाइ नै थाइजौ गोमोन जानो नागिरदों नै लोगोफोर जा सान्दुं गोसाना थाइजौआ मोनफ्रुजोब्बाय आरो नै लोगोफोर जानोसै गोदैथार टेस्टि लोगोफोर न'नि थाइजौ खान्थाल मोनफ्रुलाजोब्बाय जोंना लोगोफोर गासिबो कर'ना गोदै लोगोफोर जोंहा खान्थाल लांफैदों दिनै नै
खान्थाल गोमोन जानो नै खान्थाला राजोब्बाय लोगोफोर जोंना नै खान्थाल फिथाइ हानफैदों आरो बारियाव लोगोफोर गोबाव जाबायमोन आङो फुख्रियाव फैया नै दिनैसो खान्थाल लांनो फैयो आरो लोगोफोर नै गोरा गोरा जाजोब्बाय आरो अ र' ओइ नै गुमैया दान्दाजों हानदों बै फांसेखौ हानदो खर' नांगोनहाय आयौ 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 ओइ दोखा दाखा दाखा गाहायाव हाग्रा दंना ने बारा दुखु मोननाय नङा नै खान्थाल हानदों जोंहा लोगोफोर खाथल गिदिर गिदिरखौ हाननानै लांनोसै अबेया हानजायो राखाबाय नै खान्थाल हानदों खान्थाल लांफैदों बारियाव लोगोफोर ओइ दुखु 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 ए है गोरलैबा बरजाला नै खान्थाल लांफैदों लोगोफोर गुदिनिफ्रायनो थायथारदों दलहायाव दलहाजोंबो थांदों खोमा थाइसे सेरलांदों बिराद थायदों नै बे फांसेना लोगोफोर बिना माला माला थायथारदों गाहायनिफ्रायनो नै बै फांसेना गोजौआवल' आरो ओमफ्राय नै बै फांसेनाथ' बारा थायाखै ए गोजौआव थायदों माथो नै गोजौआव लाइन लाइन थायदों लोगोफोर जा खान्थालखौ हानखांबाय आरो नै खान्थाल रोगानोसै नै हानखांनाया नै गावब्रालायबाय रानानै बेयो एसे बारा राथ'वाखै आरो बेखौ दोनलांथ'नोसै सप्तासेनि उनाव लांफैसै बांद्राय बुरजा लांबाबो जाख'नो हानाय नङाना लोगोफोर थ' रोगानोसै लामा बारहोनोसै थेलाजों लांसै न'आव बैसिम बैयाव दालां दं नालाय ओमफ्राय बेखौ आखाइजोंनो रोगाग्रोनोसै जों गुमैजों आंजों गुमैया लांबाय फुख्रियाव अन्थाइ हरनाङा जाम्बा नै फिसालानि माबा खान्थालबो खननोबो रोङा अन्थाइसो खुबैगासिनो खुबैना होदों ना थैगोन हामा ए मा खुबैथारदों नोङो नै जोंहा दा खान्थाल रोगानोसै लोगोफोर आयौ आथासो नांसिगोन दा आखायानो बे फिसाखौसो लानोसैहाय ओइयो जमा खालामहैनोसै रोगानानै लोगोफोर जों दा रोगाबाय थानोसै लोगोफोर नै थाइनै दंबावो रोगानो नै थाइनैल'सै रोगानो हाजोब्बाय जा गिलि गिलिखा नै आखाइया सिन जाजोबलायबाय खान्थाल लानाया ओइ नै गुमैमोनहा नानो आदार होदों आरो दा ना आदार होगासिनो बिस्रा थालिर बिलाइ हाख्लायगासिनो बिस्रा जोंहा रोगागासिनो आरो थाइनैल'सै रोगानो हाजोबसै नै बिराद गिलिर अजन जाथारो खान्थाला लोगोफोर जोंहा दा खान्थालखौ रोगाखांजोब्बाय नै दालां बारलायनानै रोगानांगौ गोजानथार आरो बे फुख्रिनिफ्राय ओरै बारबोनांगौआ नै गुमैया मेंबायनो जिरायग्रबलायबाय दाहाय थेलाजों लांफैनोसै आरो दा एसे बेलासियाव लोगोफोर आंनि दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नै आथा नांजोब्बाय आखाइया खान्थाल रोगानाया नै जों दा न'आव थांनोसै आरो थेला लायनो दा लांफैफिनसै